Hello friends, nonton mau sila kerja pore obai. So logoper, jeng dinai mundir fana dari na salakati abu abu mundirau. So jai perang ni video kamu zaman aja channel langman jabai. Ada channel logo tambah nana channel ko subscribe kalam deh. So jeng ada nukuri fana dari na mundirau. Boseri tangga jeng godan main tangga kari na mundirau be abu abu mundirau. Bekan deglai ber nih tangga be boseri ek hari kau tangga na. Deglai ber ek hari jana lagi jawab deh mundirau hai koi pakai mana na kena na. So logoper video ko interest mono jojo sana lawan jabai anjing logoसे नोंथांमोनाबो माबायदि मन्दिर नायलांबानो जाबाय जायफोर नुवाखै नै आंना फिसालाया गोदान गानबाय नै थथा गालाया स' लोगोफोरजों दायो सफैबाय आरोना मन्दिर थ' थाबाय मन्दिरा नै ओरै बे मेला जाग्रा आरोना लोगोफोर आं ससेखौ लानो बावबाय खर' थांगोसो आरोना हाबथ'वाखैना मन्दिराव दाबो हाबबायथ' नै मन्दिरा आबौ आबै मन्दिर एबार नै आबौ आबै मन्दिराव नै लोगोफोर दा मन्दिर बेनि लास आरोना दा जों दा फुजा खांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एबारहाय ओंखारलायसै आं दा मा मन्दिराव हाबदोंमोन मा मन्दिरखौ खोन्थालायसै आरोना लोगोफोर नोंसोरनो स' लोगोफोर भिडिअखौ सोंबा जोबोद सोंलांबानो जाबाय नैबे हाजोनि माबा बागान जोब आरोना आजा आरोनालाय आजा नै फिसालाया हिनजावा मन्दिर ओरै बिदिनो गाखोयोना हाजोआ बिदिनो गाखोनांगौ आरोना हाजो गाखोनोबा स' लोगोफोर आं दायो मन्दिर हाबखांबाय आरोना जोङो ओमफ्राय दा नै फिसालाखौहाय हाजो गाखोनो होननायखाय माबादों आरोना थिखोदां नै खारखालायथारदों एबारहाय जोब्बाय आरोना मन्दिराव हाबखांबाय एबार दसे थानानै ओरै मानानै थांसै आरो गोजौथार हाजोआबो सिलाथार आरोना हनै मानसि गाखोलांगासिनो दं मानसिफ्राबो जोंना फिसाला खारलायबावसै नै ओइ गोलैगोनबो सिलाथार एकदमबारे गोजौ गाखोलांला आरोना थांफिनसै बिनिफ्राय मेंबाय जेबो जायाखैमोन स' लोगोफोर जों दायो हाजो गाखोना फैखांबाय आरोना गायहरबाय एबारहाय नैबे मोनसेयाव गाखोफैलायबाय आरोना फिसाला गाखोनो नागिरदों आरो न' माबायाव बे न'आव गोजौआव गाखोलांनो नागिरदों आरोना नायलाय गोलैलांगोनबो लामाया सिदा नायलाय सिदालाथार नायलाय बोरै मानबाय लांदों नायलाय गिलायलांनोसै आंहा ओमफ्राय नायलाय गोलैलांगोनथ' लासै गाखो अफाय मानबायलायथारदों सहैबाय नै दा जों सिङाव हाबफैबाय आरोना हिनजावा गोजौहाय नै मेला जायो आरोना बेहाय लोगोफोर ओरै हाग्रा बारिजोब बे हाजो नायलाय एकदमबारे गोथौथार गाखोग्राया सिरिया लासै ओंखार लासै हमथानांगौसो आरोना लोगोफोर एकदमबारे गोथौथार लासै ओंखार दा जों मन्दिराव गिदिंगासिनो दं आरोना गिदिंनांगौ आरोना बेहाय
नों दामनो सदों जों मोनबाय ओंखारबाय ना थांफिनसै आरो न'आव फुजा थुजा जाखांबाय मन्दिराव गिदिंबाय हाजो गाखोबाय न' माबा गाखोबाय एबार न'आव थांसै आरो ना लामाया जायगाया नै गेटआ बिथाङा जेरावबो थायाबानो नैबे मेला साजायबायबो आरो ना हान्था मेला दं मेला बानायबाय आरो ना साजायहांबाय गाबोनाबो जागोन दा दखान हाबबाय आरो ना जों साजासै फिथा गुगुनि जानोसै आरो ना बेहाय ओंखाम उखैबाय आरो ना फुङाव फैनाय जेबो जाबाखै गुगुनि फिथा माबा मोनो चावमिन मोनो आरो बेहाय